नुदों हाया औ हाय लोगो नोंसोर सिख्लाफ्रालाय बहाथो बर' सेंग्राफोरखौ लानोब्रा हारसा बांगालफोरजोंबासो बारजाब किसुथे दा एक हानाय बायदि ब हाब माथो जिग्रोथारलै बारा रागा जोंनो हालै जारौ आरो सोमावदो नोङो बा माथो जिबौखौनो एदावना लानाय बायदिसो मोनबायलां माथो दिनै क्रिम पाउडारखौ मा फोनो माथो साफा नुथारदोंब्रा जारौनो ओइ बरिया नुदोंथ' इसोरखौ नोंसिनाबाथाय बिदिनो आयौ माथो गोगोम मोसाबायलै नोंसोरलाय माथो बाइक खेथिम नङाबानो फुजा आरिफ्रावलाय खारफाबायानो माथो नोंसोरलाय खारफालायबाय लोखि मेलाफ्रा बेफोरावथ' जोंफोरजों नायख्लेंनायानो नंखाया साइकेलजोंबा आं थाङा होनलायो माखौबा